आखाइखौ एसे सिख्रेमना हो रजे जानाय थाव फुननां हाबगोन आरामसे बर' गैया एसे माबाना आसाना मालायखौ बक्सिं होबा मालायनाव सायना साया मिथिया हेलौ गाइस बयखौबो नैबे रजे अफिसियेल इउटुबाव बयखौबो बरायहरनाय थाबाय स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा इन्टारेस्ट मोनोबा नायलांबानो जाबाय दिनै जोंहा रजेनि जोंहा माबा फैदों माने जनायनिफ्राय फैदों आरोना माने बिदिनो रजेखौ नायनो फैदों ओमफ्राय नायलांबाय था आङो मानसिफोरखौ खिथागोन आरोना बिहु फालिस लादों फैयो ओइनो सासेया खारखोमागासिनो दं रजेन रोगा फैलाय थांनि फै आंनि हाबानि तारिख थिग खालामगासिनो दङ लोगोफोर नायदो मानलाबाय आरोना खुलुमदों ओमफ्राय आंनि लोगोफोर दंफैयो गाइस ओइ नोंसोर सानैखौ नायनो फै हाय लासना मामि हाय पिट्टु फोननाया माथो गैलायना नायनो नोंसोरखौ बामदो फै आंनि लोगोफोरा गोजौ गिदिर होननानै खिथाखांबावबायसो आङो आलासिफोरनो जों रजेनि लोगोफोर जोरनानै दंजोबो आरोना ओरैजाय ओमफ्राय रजेखौ बिराद सोंनो लुगैदों जों लोगोफोरा नोंखौथ' दिनै नायनो फैदोंना माने जों मिन्थिनो लुगैदों माने माबायदि फिलिंस जादों माने माबोरै मोनदों गोसोआव मा सानदों गोसोआव फुरटिबो मोनदों ओमफ्राय माने लोगोफोरखौ गारनानै थांनायनि खोथा नालाय गारनानै थांनायनि खोथा नालाय दुखुबो मोनदों ओमफ्राय एसे गोसोआव माने रंजाखांनायबो फैदों नायनो फैलाय न'आव माने गोसोआव रंजाखांनायबो फैदों ओमफ्राय दुखुबो मोनदों आरो माने बोरै गारना थांगोन आं नोंसोरखौ माने एफा बिन्दास लाइफखौ आं बारा मोननाय नंला आरो जेनेबा बिहामजो महरै जाबाथाय बिहामजो जाबाथाय एसे ओंखारनाय मोननाय नंला बिन्दास मोननाय नंला सयनांसिन आरोना माने सिख्लायाव बोरै टेनसन लाया माने सिख्ला बायदिथ' जाजोबनो हानाय नंला खिन्थु नोंसोरखौबो लोगो मोनगोन लोगो मोना नङा लोगो मोनगोन खिन्थु नोंसोर बायदि बिन्दास जाबाय थानो हानाय नंला आरो न'खर जासिगोन नालाय आंहाबो न'खर दागोन मोनसेयाव थिगसे बिन्दास थाबाय थादो मास मोनसे दंबायो नालाय बिगुमैनो लेमनाय मोनजानाय नंला नोङो जाखादो दुस्थ' मावनो गामनायाबो एफा मोजां अरसुलायलायनाय स' गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आलासिफोरखौ मान लानायफोरखौ दा नायलांदो माबायदि मान लायो बेफोरखौ नायलांदो आरोना होमबा इदिसो आरोना मोजां मोनदों आरोना जिखुनु ना मोजांबो मोनदों खिन्थु दुखुबो फैयो आरोना माबायदि होननो हाखवाखै आरोना बुंस'नो हायाखै आरो गोसथोनायखौथ' मोनसिगोन नालाय होनना जादों ओमफ्राय माने लोगोफोरखौबो बोरै गारना थांनो इदिबो जादों रजेखौ नायनो फैनायखौ दिनै नायनो फैदों आरोना माने जोंबो माने सन्थ्रा गाजां बिदि होननासो फैदोंमोन एक्सपिरियेन्स लानो फैदों माने नायफैबाय मा जागोन होननानै आरोना
गावासो मिथिगौ दा थाङो थाङा थांनायाथ' थांखागोन ब्राना जिखौ थांसिगोन नालाय ब्राना होमबाबोथ' दुखु जायो आरोना लोगो सासे बिदि थांबाथाय इमान बेरायोमोन इमान जायोमोन थांबाथाय दाउला खासिफोर जाहैनांगोन दे जाहोगोन दे आङो मा मोनजायो गनायथिं आरोबाव मोनजायो ओंखाम खुनसै आयो माइनाव सिरि सिरि आं फिसिना दोनखासिगोन आरो एबारो दाउ खासि फिसिखागोनबा आङो आरो जुमायफोरा लेथेब थेब संना दोनगोन आलासिफोरनो ओंखाम खुरना होग्रोनोसै दा बाबाया नै मालाय फिसौजोखौ जि आराम बाना लाबाय आबिरखौ दायो आङो आलासिफोरनो मान बावनो नागिरबाय लोगोफोर नायदो नैबेयो दा खुलुमनाया हौवा गोदाननि बिदा जाबाय खाजोब्बाय आं आयं दानि स्पिकारखौ लानानै एबार गसंनांगौ जोंनांगौ खोमा नोङो थाङाहाय आयो ओमफ्राय नै नायग्राफोरा मल मलखा भिडिअ लाग्रा ओमफ्राय नै एसे मल मलखायथ' फाथिलायबावदो cantik moजां नुदोंहाय खाथियाव मोननायखौ iya आं लानाय दै रजे आं लानाय दै जानि गिदिरफोरनि आरो इयो जानि गिदिरफ्रासो सिलायो मादैनो सना सोनां बे हामाबाबो जेने थेने हाबबानो जागोन दे आखाइखौ एसे सिख्रेमना हो रजे जानायथाव फोननां हाबगोन आरामसे एसे माबाना आसाना मालायखौ बक्सिं होबा मालाय सायना साया मिथिया ओइलाय आगदाखै एसे गोराखौ दिनै आसान सोना गालांखाबोसिगोन आरोना नै होमबासो न'नि जागोन दे taekwondo फोरोंनायावबो नोङो आंनि आसाना माबा नेरसोन जाबाय होननानै मालाय हायथुरियायनो आसान गानबाय आसान सोना होबाय आरोना माने हौवा गोदान लागोआ हिन्जाव गोदाननो आसान सोनानै होबाय ओमफ्राय हाबा मोनजासिगोन इखौ न'सिम थांजासिम गानबाय थानांसिगोनलाय माला जाखानाय बायदि थाबाय मा होनदों न' सिङाव नायखुमानाय न' सिङाव मानाया आया माबा हरनाय ना एक्टर हरनाय ना मालायनाय सना आलायलायनाय माबानो माने गैखाला जाखाबाय दै सिन्दुर फुननानै नायखानोसैलै ओइ फुथाखौ जालाबलै गानबाय थाखानांसिगोन टेनसन जालायदिया दानो टेनसन जाबाय नामा नोङो बेखौ फुना दोनथ'नो मोनथ'ला आं हाबासिम गानखानांसिगोन बे उनाव फुना दोनथ'यो ना माना दोनथ'यो आरो ना
Saizku malah kentor kata amuknya. आं खोन्थायाखैनो आमुखि नाखै आमुखासो होनदों आमुखा होनखादोंना Andasin. 34 गान नालाय मिथिखायो आंनो 34 जाला आजिखालि आङो गोजोननाय थाबाय आरोना बिहामजो जासिगोन नालाय नै हासोनानो गाननो मोनग्रोबाय आरोना खनसे ट्राइ नाय मोजां नुदोंना बासिना मालायसो सनानि आसो हाय ग्रोब जाखादो जे आं मिथिया नङा इबो ग्रुप ग्रोबखा ओरै सुना थांखादो खोमा ओरै सुना थांखानाय होआ मोख्रायाबो मिथियायो बै मोदोमाया बाजैनि इदि संखायोना सोरबा एसे गिदिर बाजैनि ओमफ्राय इदि मालाय ग्रोब Gosoं मिलायजोबनायजों मोनजोबखाबायना मोजांबो मोनदो फुरथिबो मोनदो ओमफ्राय गिखांनायबो फैदो आरो हाबा जामारसिगोन नामा आङो मोननाय लोगो मोननाय लोगो बोरैबा मोननाय लोगो खोमा ना दा खना दोनथ'नो मोना ओमफ्राय क्लासाव बन्धन में बानी एकदम मामा सान गानग्रानि माबा लाखुमाबाय थाबायसो जाम्बि थांबा थाङैनो लाखुमादों आरोना बियो लास्टदों माने फार्स्ट टाइम नालाय हमेशा हर दिन गामिनि नोंनियाव थांग्रोगोन आं आलासिफोरा थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय माने रजेनि बिफोरखौ खुलुमबाय मानसिफोरा हमेशा हर दिन हमेशा हर दिन बेहावनो माबा माबि थब्ला थब्लि इहा मालाय Iya hौवा गोदाननि बिदा बिबाजै हौवा गोदाननि बिदा बिबाजै असे इयो ओमफ्राय नै बिहाव आरो ओमफ्राय बैयो एसानि जानाय खोमा जाथिफोर खोमाफोर थांबाय आलासिफोरा जौमोनि होनथारदोंहाय हायथुरियाबो दे मबाइल सौग्रावलायबाथाय बिखाया गुलदुब थांनो ओंखारबाय नै लोगोफोर आलासिया थांनो ओंखारबाय नायग्राफोराबा नायग्राफोरा मालाय गारियाव बासताब ओइ गारियाव बासताब नायग्राफोरा नायलाय आयु आंसो गाबनांगौ गावसो लासिंसिं गाबलाजोब्बाय नालाय गाबफ्लालाजोबो माबा बाय दे थांदो गिदिरफोर होमबा ओं थांदो टिभिया थाथ' आजा बाय आयै फोथायाव लाजोब्बाय टाटा दे टाटा लाबाय दे थांदो सोना दे ओं दे इसाना हाबलाङोनो आबोलानाव नायग्राफोरानो बेयावनो दोनथ'नाय जाबाय गाइस आं भिडिअखौ थफ्ला बानानैया आंनि आबायाव नोंखौ बाना थांनो था थफ्लाखौ बाय गाइस आं इयावनो दोनथ'बाय बाय होनहरदोब्रा बाय एसेखिनियावनो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय